जों गोबां समावनो सानो जे आं जेब्लायबो हारसिं होनना। दिनैनि बे सुंद' इसोरनि राव सावरायनायनि गेजेरजों बुजिनो नाजानि जे आं हारसिं नङा। जों सानो बुहुमाव 7 बिलियननिख्रुइबो बांसिन मानसिफोर दं, अब्लाबो आं मानो एसेग्राब हारसिं मोनो? जुदि गासैनिबो थाखाय सोरबा दंखायो, अब्ला मानो आङो गावखौल' बादि मोनो? आंहा हाजार हाजार लोगोफोर दं फेसबुक, वाट्सएप, टुइटारफोराव, अब्लाबो मानो रावबो गैयै बादि मोनो? आंहा फेमिलि दं, अब्लाबो आं मानो नखरनि सासेल' बादि मोनो? बेफोरनि सोंलुआ जेब्लायबो जोंनि गोसोआव फैबाय थायो, नाथाय बेफोरनि फिननायखौ जेरावबो मोननो हाया। जेब्लासिम बाइबेलाव नाया, अब्लासिम बेफोरनि फिननायखौ मोननो हाया। सैथोआ बेनो, नोंथाङा जुदि जिसु ख्रीष्टखौ मिथियोब्ला नों हारसिं नङा। नों हारसिं नङा। जेसेबांखि नों हारसिं थाबायनाङा मानो, इसोरनि रावा बुंदों, नों जेरावखि थाङा मानो फोरबुआ नोंजों लोगोआव थागोन। नोंनि थाबायनायाव नों जेसेखि गोग्लैया मानो, जिसुआ बुंदों, आं नोंसोरखौ मिथिगौ, आरो बियो नोंनि थाखायनो क्रुसनि सायाव थैबाय। नों हारसिं नङा। जेसेबांखि गोब्राब मुगायानो फैया मानो, बाइबेला बुङो, इसोरनि अननायनिफ्राय मुङा मुंसेयाबो नोंखौ बोखारनो हानाय नङा। नों हारसिं नङा। जेसेबांखि गोबाव नों नेनाङा मानो, जिसुआ बुंदों, आं गोख्रैनो फैगासिनो, आरो बै समसिम नेनानै थानो थाखाय गोथार जिउखौ नोंनियाव हरखाबाय। नों हारसिं नङा। नोंनि थासारिया जायखि-जिखि महरानो लाया मानो, जिसुआ समाय लाखादों, नों बिनियाव जिरायनो मोनगोन। नों हारसिं नङा। जायखियानो नोंखौ फेदेरा मानो, जिसुआ बुंदों, आं नोंजों जेब्लायबो थागोन। नाथाय जोंनो बाइबेला मिथिहोयो हारसिंआ मा बायदि। गुबुन हारसिंथिया बेनो जेरै जिसु ख्रीष्टआ क्रुसनि सायाव आलायजादोंमोन, आरो ख्रीष्टहा हारसिंथिनि अभिज्ञता दं। हारसिंथि, पाप, थैनाय आरो थख' खालामजानायनिफ्राय बियो देरहानानै फैबाय, जाहाथे जों बिफा इसोरजों लोगोसे थानो हायो। जेब्ला जों गोसोआव गाबखांनानै गोसो सोलायो, अब्ला जों बिनि उपस्थितियाव जिरायनो मोनो, आरो जिसु ख्रीष्टजों बिसिगि जानायनि अभिज्ञताखौ मोननो हायो।